Hello everyone, welcome back to the Bodo couple YouTube channel. लोगोफोर भिडिअ बानायैया एसे गोबावानो जाबायमोन आरोना अरुणाचल थांनानै फैनानैबो एकदम खामानिनो बिजि खामानि मावैनो भिडिअखौनो बानायनो मोना हामफाया भिडिअ बानायनो होबा बानाया न'आव थानायानो आंहा ओरै खारलाय खिनोबो सम गैया मालाबा माने ओंखायनो एसे दामदां हिनजावफोरखौ एसे दामनांगौ सानबैसोखौ खिया सानबासो जाबाय खोमा ओमफ्राय दा माने आङो हासार रोगागासिनो दं आरोना लोगोफोर मा होनो आंना मा होनोमोनलाय कक'आ फुलि गायदों नालाय कक'आसो जाहैबाय हा कक'आ चक्लेट नङाबो माथो नंगौ नंनाया कक'आ चक्लेट बिफां गायदों नालाय दा बेखायनो आं हासार रोगागासिनो दं आरोना आङो बावगारबाय खामानि गैया हामफाया खामानिखौनो मावा मुङा मा होनोमोनलाय बे माबाखौ फार्स्टआव माबा लानायखौ मा होनो इन्ट्र लानायानो सालायानो खान्दासो बेना नै इलाय सालाया बाल्थिंनै रोगाखादां नै ओमफ्राय दा सोरबा मानसिफ्रा सोंगासिनो आरोना लोगोफ्रा दा अरुणाचलाव बेरायहैनायाव बेसेबां खरसा जाखो एसे खिथाहरदो कमेन्टआव जोंबो थांनोसै बेरायहैनोसै गोबाङा बिदि बुंदो आरोना र' आं खामानिखौ मावनानै लाग्रोनाय दसे उनाव आं खिथागोन आरोना नोंथांमोनहा दिनैनि भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय 15 दिननि बारा जाबाय आं भिडिअ होयैया बे दा बड' कापोलाव ओमफ्राय दैमु बसुमतारियावबोथ' होनाय जाखायाखै एबारनिफ्राय कन्टिनिउ बानायनो होननानै सानदों आरोना बोथोरा बिराद गरम नालाय खामानि बेस्थ'नि थाखायनो आं बानायनो हायाखै र' खामानिखौ मावग्रोनानै लानि बिनि उनाव आङो बेसेबां फैसा इनभेस्ट जादों बेसेबां खरसा थांदों नोंथांमोननो टटेलि खिथाजोबगोन आरोना नाय रोगानाय स्टाइला माबायदि जादों बिदि थिखोना होनबाय आङो देनां बोरायजासिम मावनो हानाय नङा इयो दाल'सो बोलो गोनां बिराद अख्राखा बाल्थिं मोनसेल' लानो होबाय मानिबा बोलोगोरा जासोदों जायाफ्रा अर्गेनिक आरोना इयो माने गोबोर हासारखौसो होदों आङो कक'आ बिफां गुदियाव माने हासार होदों आरो हासार रोगादों टाइमखौनो मोना नालाय दिनैसो दसे होबाय दसे सम मोननायावनो देरबायानो ना मास मोननै जाबाय आरो मास मोननै बुरजा जाबाय गोबोरखि हासारा एसे माबा जाबाय एसे गिसिद्राय होमबाबो बांद्राय गिसिबो नंद्रायजोबा माबाना सान्दुङा गोसाथार नै जा मोजां जाखाबाय नैबेथ' नैथिंबो दङ दसेनो देरो माने आंनाव बिराद बोलो दंथारो जिनो मावालासिनो थानानै नोङो ओरै जालाय मावनाया ओमफ्राय दा हराव जि फात्ता मोनलायलाय उन्दुसिन आरो आयौ नै खमलाया सिरिदोंलै खमला फिथाइ नामा ओइ खमला फिथाइ दंमारथ' आरो आं फात्ताखौनो गैबावा मा होनदों खियाव मोननाय मा बै फायखानाया बेयावसो खियाव मोनदोंनो आंखो खियाव मोननाय होननानै बुंबावो आंखो सोरबा मानसिखौ खियाव मोनो नामा गोबोर हासारानो गिजिरना दोलो थार मा खदाल गंनै बाहायबाय नोङो खदाल मावनायसो बै बाल्थिङाव एसेल' हो बांद्राय बुरजा नांला मोनसे ओइ बांद्राय गोथां जावना नों बैथिंसो जावनांगौमोन बिसोरनासो मोजां गोथां माने सेवखाजोब्बायलै गासिबो बाथियासो गेग्रेबलाय लांगोन बियो सिबो मानथारालै इयो एफा बिदिखौ थिखोयो नालाय थ' लोगोफोर नै आङो हासारखौ होजोबखांबाय आरोना कक'आ फुलियाव मास मोननैल'सो जादों नैथिंबो गायजोब्बाय होजोबखांबाय बैयाव मोनसे होनांगौ दं ओमफ्राय नैबे गय बिगुरखौ दांनानै लानाय मोनबा दामब्रा फिथन होजाबायमोन आं नै बेरे हानदिलुरा अबेहाय बासा लानानै दङ किल'नि नोगोर गिदिरखा नै
सेराव बारा खेलेजाया बे बुस्थुजों ओरै गायजोब्बाय थ'दो मिथिया जायो मोना उफ गोलोमजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय दा गोबाङानो आंनाव कमेन्टआव सोंहरगासिनो दंमोन अरुणाचल टावाङाव थांनाया बेसेबां खरसा जानाय बेसेबां फैसा थांनाय होननानै जोंबो थांगोन खोन्थायोबा बाजेटखौ खिथा होनना बुंनाय नालाय दा आंनाथ' गोबां खरसा जादों जानाया दा नोंथांमोननोथ' आङो माने प्रुफ होनानै खिथानो हानाय नंला प्रुफआ बेनो ओमफ्राय आं थांनाय समाव जोंना माने बेरायनाय जानाय लोंनाय बिनिफ्राय थाव सोनाय बेफोरखौ लानानै गासै 20,000 खरसा जादों आरोना माबानिया ओइ बेरायनाय आन्थाया जोङो हरबा थानाय जादों नालाय हटेल भाराफ्रा बिदिनो 2,000 3,000 बिदिनि दङ 4,000नि दङ जों एसे खमावसो थादों नालाय दा जोङो रुम मोनसेयावनो साबा थानाय जादों फिसाजोजों आंजों लोगो थांफादोंमोन JDX ओमफ्राय दिबिका ओमफ्राय बेनो आरोना जोङो थांनानै फार्स्टआव गेट पास बानायनांगौ जोंना नैबे बालिमुगावनो उदालगुरिनिफ्राय फैयोबा नोंथांमोना अरुणाचल नैबे बालिमुगावनो गेट पासखौ बानायो गेट पासखौ बानायनानै लाग्रोदो 15 दिननि होयो आरोना गेट पासआ 150 लायो फटक गांसे नांगौ बेनिफ्राय आधार कार्ड नांगौ आरो इनारलेण्ड पास अरुणाचलाव हाबनोबा बेनिफ्राय थांबाय थांनानै माबायाव थाहैदों जोङो दिराङाव थाहैदों जोङो दिराङाव बमदिला बारनानै दिराङाव थाहैबाय हरसे दिरांनिफ्राय आरो थांनानै टावाङाव हरथाम थानाय जाबाय आरोना टावाङाव हरथाम थानानै आरो फैफिनलायबाय हरथाम थानानै फैफिननानै ओमफ्राय सेरगावआव आरो थाफैलायबाय आरोना आपेल बागानाव बेरायनो थाखाय थांनायावनो आपेल बागानखौ मोनलांखायो नालाय सेरगावजोंनो थांखायो ओमफ्राय जोङो गासै हरबा थानाय जादों आरोना अरुणाचलाव हरबा थानायाव बिदिनो सानै मानसि जायोबा जोंहा मालाबा बेदरजों जानाय जायो बेदरजों जायोबाथ' 500-600 थांखायो आरो बिराद खरसा जादों 20,000सो खरसा जादों बेनिफ्राय ड्रेस बायनाय सायनायखौ हमजोबोब्लाथ' 40,000नि बारा थांदों आरोना टटेल फैसाया थांफैनोबो जोंहा जेकेट बायनांदों हेलमेट गंनै गोदान बायनांबाय आरो फिसाजोनोबो जेकेट बायदिसिना बिदिनो आरो बेग जिनाखि बाइकआव होयोना बेफोरबो बिराद दामनि बायनांबाय ओमफ्राय ग्लभ्स बायनांदों बिनिफ्राय फारसेथिंनिफ्रायनो बायनांदों आरो दा नोंथांमोना गस्ला गुदुंफोर थाखायोबा बारा बायनांगौ गैया आरो ना बारा बायनांगौ गैयाबा माने बारा खरसा जाया आरो जानायफ्रावबो बांद्राय बाहायाबा खमसो मिरामिस जायोबालाय बारा थाङा ओमफ्राय जोंना बायनायजों जाबजोंसो 40,000 थांदो आरोना ओमफ्राय ओरैनो बेरायनाय आन्थाथाराव रुम भारा थानाय ओमफ्राय थाव सोनायावथ' बारा थाङासै जोङो भुटानाव 900 बेसेबांबा थांदो आरोना भुटानाव 64ल'सो नालाय पेट्रला 1 लिटाराव ओमफ्राय अरुणाचलाव एसे खमबावसो आसामनिफ्राय खमसिन अरुणाचलाव ओमफ्राय सबसे खमा जोंना भुटाना आरोना भुटानाव 1 लिटार थावआव 64ल' बेनिफ्राय अरुणाचलाव 94 पइन्ट बेसेबांबा आरोना अरुणाचलाव ओमफ्राय आसामावथ' 98 99 बिदि आरो आसामाव बारा पेट्रलनि दामा गासै बुलेट लांदोंमोन नालाय आं गुमैनि 3,000नि थाव जादों आरोना एकदम जोङो सांगेस्टार थांदों बुमला पास थाङासै चाइना बर्डाराव माने एसे अक्सिजेना खम जायो नालाय फिसाजोखौ लानानै एसे माने सानबाय जोङो थांनो हागोन ना हाला होननानै ओमफ्राय थेवबाबोथ' जोङो सांगेस्टार थांना फैथारबाय आरो बिराद गुसुमोन बोथोरा अखाबो हादों लास्ट दिनखालि अखा हादों आरोना होमबाबो मोजाङै बेरायनो मोनबाय जोङो माने गोजानाव थांबाथाय सानसे साननैफोरनि प्लेनिंबाथाय माने गोसोबायदि बेरायनो मोना आरोना फैसा बुरजा लानानै थांखानांगौ थाङोब्ला नोंथांमोना फैसा बुरजा लानानै थां ओमफ्राय गोसोबायदि बेरायो आरोना जां वाटारफल नायनो हागोन बेनिफ्राय सेला फास्टआव जिनाखि नोंथांमोना नैबे बिबार नुदोंना बे बिबाराबो बिराद मोजां दा बेनोसै लोगोफोर 20,000 थांदों आरोना दा ओरैनो माबायाव बे बेरायनाय आन्थायाव ओमफ्राय बायनाय सायनाय बिदिनो ड्रेस बायोब्लाथ' नोंथांमोननि खोथा नोंथांमोना जुदि ड्रेस गांसेयावनो 4,000 5,000 गाहामनि बायोबालाय बाजेटआ बारा थांगोन दा नोंथांमोननि बाजेटनि खोथा खिन्थु थावआथ' 3,000 थांखायो आरोना 3-4,000 थांखायो आरो जोङो माने बाइकजोंसो थांदों नालाय बिदिनो जायगा ओमफ्राय जोङो लाखिलांदों आरोना गाहाय प्लेन जायगायाव माने हाजोनिफ्राय ओंख्लायख्लायनाय जायगायाव जोङो बाइकखौ स्टार्ट अफ खालामनानै सालायलांदों 20 किल'मिटार गाहाम थांखायो गाहायाव ओंख्लायनायाव बिदियाव माने थावा एसे बासायो आरो बिदिखायसो जोंना 3,000ल' थांदो आरो जोङो खम दामावनो सोनानै थांखाबायना भुटानावनो फुल टेंकि सोनानै थांखाबाय ओमफ्राय अरुणाचलावबो आरो फुल टेंकि खालामबावबाय माबायाव सोहैदों जोङो थावखौ दिराङाव सोहैदों फुल टेंकि ओमफ्राय आरो अरुणाचलाव सोबाय अरुणाचलनियानो डाइरेक्ट न'सिम मोनफैबाय आरो आग्लायबावदोंसो थावा बेनोसै आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ आङो खामानि मावदों न'आवनो ओमफ्राय भिडिअ'बो बानायनो सम मोनाखै नालाय दाखालिनिफ्रायनो एकदम बिजि खामानियावनो इलेक्सनबोमोन इलेक्सननिबो एसे बेस्थ' जाबाय ओमफ्राय दा दिनै भिडिअ होनाय जाबाय आरोना थ' बिदिबा लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय